खुलुमबाय बड'खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव मैया सानसेनि हाबाफारि लानानै UPPL दोलोनि गेदेर सुबुं गौमाजों लोगोसे जयेनिं हाबाफारिया जानानै थाङो। लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा गोख्रोङै गाव गावनि हान्जाखौ देरहाहोनांगौनि थांखिजों सानफ्रोमबो जयेनिं हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनबोदों। थिग बेबायदियैनो मैया तुलसीबिलाव UPPL हान्जानि जयेनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैनानै गोदानै जयेनिं जाफैनाय रायजो राजाफोरखौ गोसो गुदुङै बरायफैदों होनना फोरमायदों। बिथाङा बुंथिनानै होदों दि बे जयेनिं हाबाफारियाव BPF कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 1500सो सुबुंफोरा जोंनि UPPL दोलोनि खामानि मावनाय आरो नियम निथि आदर्शफोरखौ आरो जौगानायनि थासारिखौ मोजां मोननानै जोंजों आखाइ हमफैदों एबा जोंनि हान्जायाव जगदान जाफैदों होननानै बुंथिनानै होदों बिथां प्रमद बर'आ। गिबि मन्थ्रि फालांगियारि मावथांखि नोगोरारि बिथांखिनि गेजेरजों दुलाराय आसामनि 2,50,000 आइजो मावसुमा गावसुंथा हान्जानि सोद्रोमाफोरनो रांखान्थियारि हेफाजाब होनायनि आर'जलाइ आरो फर्मखौ मैया क'क्राझार नोगोर जौगाखां गौथुमा राननानै होदों आरो बे आर'जलाइ एबा फर्म राननाय हाबाफारिया 3, 4 आरो 5 मार्चसिम थागोन आरो 9, 10 आरो 11 मार्चसिमाव जमा लागोन होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि गेजेरजों 10,000 राङारि अनसुंथाइखौ आइजो गावसुंथा हान्जानि आरजाथाव सोद्रोमा एबा मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै सोना हरनाय जागोन आरो मिथिहोबावदोंदि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि सिङाव थानाय गं 10 वार्डफोरनि सा 2,500 मुलाम्फागिरिफोरनो बे 10,000 रां अनसुंथाइनि आर'जलाइ एबा फर्मखौ होनाय जागोन होनना मिथिहोबावदों। क'क्राझार सोहोरनि राजमेला फोथाराव बावखुंग्रि ब्लक कमिटिनि BPFनि मावसुमाफोरखौ लानानै बिसायख'थिनि सांग्रांथि मेलजों लोगोसे जयेनिं हाबाफारि। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा गौथुमनि बारग' AGS देरहासार बसुमतारी आरो इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिनि RCMनि फरायसा प्रदीप औवारीजों लोगोसे बाथिपारा प्राइमारि UPPL IT सेलनि सोद्रोमा मुगल आली शेख आरो गोबां सोद्रोमाफोरा मैया बे हाबाफारिनि गेजेरजों BPF हान्जायाव जयेन जायो होननानै खौरां मोन्दों। लोगोसे बे हाबाफारियावनो फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार सोहोरनि राजमेला फोथाराव खुंफुंनाय बावखुंग्रि ब्लक कमिटि BPFनि मावसुमाफोरनि लोगो हमलायनाय आरो सांग्रांथियारि हाबाफारियाव BPFनि आफादगिरि एबा BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मोनफ्रोमबो बुथ कमिटिनि बिबानगिरिफोरजों थोंजोङै सावरायलायो आरो बिसायख'थियाव देरहासार जानो माबायदि खामानि मावनो नांगोन बेनि सायाव बुंथिनानै होबावो होननानै खौरां मोन्दों। बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो थाखाय बिटिआर सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांहरदों मोननो हायै नखरनिफ्राय। मुंख्लं नखरफोरनिफ्राय फोरमायहरनाय बायदिब्ला एसेबां गावनि जिउखौ बावसोमनानै हारिनि थाखाय खस्थ' खालामबोदोंमोन। गुबुन सोरबाया जुदि जिउ खोमानांनायनि जाहोनाव अनसुंथाइ मोननो हादोंब्ला अब्ला सरकारा मानो जोंनि मुंख्लं नखरफोरनि थाखाय मानो होआखै, जों मानो मोना? बिब्दि होननानै मैया बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला जथायै मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनायखौ आद्रा थाबोनाय नखरफोरनोबो थाबैनो होनो गोख्रों दाबि सरकारनिसिम आरो फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिनि सिगां होजोबनांगौनि दाबि दैखांहरो मुंख्लं नखरफोरा। सा-सानजा रायजोआव बोथोर बिगियाना बोथोर गाज्रिनि सांग्रांथि फोसावदों। बे साननैसोनि गेजेरावनो आसाम रायजोनि मोनबा जिल्लाफोराव गोबां अखाजों लोगोसे सारअन्थाइजों लोगोसे आरो बारहुंखा फैनो हागौ होनना बोथोर बिगियाना सांग्रांथि होदों। बोथोर बिगियाना सांग्रांथि होनाय जिल्लाफोरा जाबाय लखिमपुर, डिब्रुगड़, धेमाजि, तिनिसुकिया आरो शिवसागर। बेफोर जिल्लाफोरखौ येलो एलार्ट फोसावनानै होदों बोथोर बिगियाना आरो बोथोर गाज्रि जानायनि सायाव सांग्रांथि फोसावनानै होदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।